खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्टनि 1 थारिखआवनो मोननो हासिगोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना 2500 नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय अरुणोदय स्किमनि जै आगस्टनि 1 थारिखआव। नाथायबा गासिबो नोंथांमोना मोननो हानाय नङा। दा बिनिखायनो नोंथांमोना सोरबादिया अरुणोदय स्किमनि जोहै आगस्टनि 1 थारिखआव 2500 फैसाखौ मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। आरो बेनिफ्राय जोंहा मोनसे गाज्रि रादाबा बेबो जाहैबाय जे नोंथांमोना सोरबा 1250 थाखा फैसानि खम नोंथांमोना मोननो हागोन। दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मिथिना मोननो हायो नोंथांमोना सोर अरुणोदय स्किमनि जोहै आगस्टनि 1 थारिख खालि 2500 फैसाखौ मोननो हागोन। आरो बिनिफ्राय सोर नोंथांमोना 1250 थाखानिबो खम नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आगस्टनि 1 थारिखआव आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आङो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै गिबियावनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। नोंथांमोननिसिम जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होनाय जादोंमोन आगस्टनि 3 थारिखआवसो नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरगोन होननानै। नाथायबा मैया चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ आरोबाव खेबसे एनाउन्समेन्ट खालामना होफिननाय जाबाय जे नोंथांमोना आगस्टनि 3 थारिखआव नङा आगस्टनि 1 थारिख खालिनो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन होननानै। दा बिनिफ्राय सोर बेसेबां फैसाखौ मोननो हागोन दा नोंथांमोननिसिम 2500 खोथायाथ' ओंखारना फैबाय नालाय। दा बे 2500 फैसाखौ सोर मोनगोन दा बेखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंना लादो। सराइदेव, शिबसागर, जरहाट, गलाघाट दा बेफोर डिस्ट्रिक्टफ्रा दैबानाजों नोंथांमोना माबोरै कन्डिशनाव जानानै दं बेखौथ' नोंथांमोना गासिबो निउस मिडियायावनो नुगासिनो दंखायो जानो हागौ। दैजोंनो लोमजोबनानै बिथांमोना गोबां खहा जाजाबाय। दा बिनिखायनो नैबे सराइदेव, शिबसागर, जरहाट, गलाघाट बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनिया 2500 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय अरुणोदय स्किमनि जोहै। दा बेखौ मिथिना मोननो हाबाय सोरबादिया आरो बबे जिल्लानिया 2500 फैसाखौ मोननो हागोन अरुणोदय स्किमनि जोहै आगस्टनि 1 थारिखआव। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय। दा बिनिफ्राय सोरबादियाथ' जेनेबा 1250 थाखानिबो एसे खम नोंथांमोना सोरबादिया मोननो हागोन। नैबे मोनब्रै जिल्लाखौ गारनानै बाखिखिनि जिल्लाफोरनिया गासिबो माने 1250 थाखानिबो खम माने फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय। दा बिसिबां खम जागोन दा बेखौ चिफ मिनिस्टार बिथाङा बुङाखै। नाथायबा नोंथांमोना जायखिजाया बेखौ सानना लाखादो नैबे अरुणोदय स्किमनि जोहै आगस्टनि 1 थारिख खालि नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौ मोननो हानाय नंला। बेसेबां मोननो हागोन दा बेखौ एक्जेक्टलि बुंनो हाया। नोंथांमोना 1000बो मोननो हागौ, 800बो मोननो हागौ, 900बो मोननो हागौ, 1200बो मोननो हागौ, 1100बो मोननो हागौ। जायखिजाया 1250 थाखानिथ' नोंथांमोना खम मोननो हासिगोन अरुणोदय स्किमनि जोहै आगस्टनि 1 थारिख खालि। सोर बिथांमोना 2500 फैसाखौ मोननो हागोन सराइदेव, शिबसागर, जरहाट, गलाघाट। दा बिथांमोननि डिस्ट्रिक्टआव गोबां दैबाना जोंहा जादों नङा होमबा। दा बिनिखायनो बिथांमोननि डिस्ट्रिक्टआव नैबे 2500 फैसाखौ अरुणोदय स्किमनि जोहै फैसाखौ माने सोना होसिगोन जाहैबाय। दा बिनि अनगायै जेसांखिनि जिल्लाफोर दङ दा बेफोर गासिबो जिल्लानो मात्र आगस्टनि 1 थारिखआव 1250 थाखानिबो खम नोंथांमोननिसिम सोना होगोन जाहैबाय। 1250 थाखाबो नोंथांमोना मोननो हानाय नंला। दा नोंथांमोना बे निउसखौ खोनानानै मा मोनखो दा बेखौ नोंथांमोना भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामना होबानो जाबाय। नोंथांमोनाथ' जेनेबा 3000सो बेबादि मोनगोनखौ मिजिंथिदोंमोन इलेक्सननि जेब्ला इलेक्सन जादोंमोन बै समावथ' नोंथांमोननिसिम बे खोथाखौनो होखादोंमोन नालाय जेनेबा इलेक्सननि उनाव जोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखानिफ्राय बारायनानै 3000सिम जोङो खालामना होगोन बेबादिथ' नोंथांमोननिसिम खोथा होदोंमोन नङा होमबा। दा नै 1250 थाखानि फैसाखौनो नोंथांमोना मोननो हाबावलासो आगस्टनि 1 थारिखआव नोंथांमोना एसे खम मोननो हासिगोन। आं बेखौ सानदों आरो मानि थाखाय नोंथांमोननिसिम बे आगस्ट मासाव खम होनो सानदों आं बेखौ एसे माने नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों। जेनेबा नैबे सराइदेव, शिबसागर, जरहाट आरो गलाघाट दा बेफोर डिस्ट्रिक्टआव 2500 करि फैसाखौ सोसिन नालाय अरुणोदय स्किमनि जोहै। दा बेनिखायनो बाखिखिनि डिस्ट्रिक्टनि एबा बाखिखिनि जायगाफोरनिखौ माने एसे खमायनांगौ जानानै फैदों जानो हागौ आरो अरुणोदय स्किमनि फैसा हरनायखौ। दा बेखौनो बुजिनांसिगोन। दा आरो मा बिनि आन्दोआव मा दङ दा बेखौथ' जेबो बुंनो हाला। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाबाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना आगस्टनि 3 थारिखआव नङा खै थारिखआव मोननो हागोन आगस्टनि 1 थारिखआवनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 1250 थाखानिबो नोंथांमोना खम मोननो हागोन।
दा बेखौ मिथिना मोननो हाबाय दा बिनिफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिया 2500 फैसाखौ मोननो हागोन सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट डिस्ट्रिक्टनिया 2500 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय फैगोन सुनिबार खालि नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया गाबागावनि रायखौ भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना होदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटनि बागै मिथिना मोननो हायो मानो होनोबा गोबाङानो बे आसाखौ लागोन नालाय 3000 नङाबाबो 1250 थाखा फैसाखौ मोनगोन बेबादि आसाखौ लादोंमोन जानो हागौ नाथायबा नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौबो मोननो हाला नालाय दा बेखौ गासिबो माने जायफोर अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि बिथांमोना मिथिना मोनजोबनो हायो बिनि थाखाय बे भिडिअखौ बयबो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आरो बिनिफ्राय गासिबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लालायदो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों